सरलपारानि लामा मथा-मथि लामाया गाज्रियानो आरो खारन खासा लामा नालाय दा बे हिसाबैनो बहुत खस्थ' आरो जेनेबा हाखर दैखर दै बेबायदि आरो ओमफ्राय फुङावहाय फैबा हाग्रानि जिब जुनारफोरखौबो लोगो मोननायनि चान्स थायो आरो बेजों लोगोसे बेलासिबाबो बेबायदिनो मैदेर बायदिसिना लोगो मोनो आरो दा दंफांबारि सिं सिं थांगासिनो दङ जोङो नै सरलपारा गामि गेजेराव हाबबाय ओमफ्राय मथा-मथि जायफोरा पिकनिक स्पट दङमोन नालाय बियो खाथियावनोसै आरो जेनेबा ओमफ्राय दा बियो जाहैबाय सरलपारा गामि सिंनि लामा जाहैबाय मोजांथार बेरायनो बेबायदि गुसु एयार कन्डिसन बायदि नै मथा-मथि दार्जिलिं सिक्किम गेंटक बेफोराव थादों बायदि मोनलायो आरो ओरैबायदि एयार कन्डिसन बायदि आरो दा नै दंफां लाइफां सिं सिं आरो लामाया ओमफ्राय साइडजों न' थाहैबाय दा बेफोरबायदि आरो हेल' एभ्रिवान बरायबाय बयखौबो दायो आङो दंफैयो सरलपारायाव आरो ओमफ्राय बेजों लोगोसे बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला आङो गोबांथार लोगोफोर दङ दा लोगोफोरा लिंहरनाय हिसाबै आङो आलासि जालाबायनो फैबाय आरो फैयैयाबो गोबावथारसैमोन ओमफ्राय बेजों लोगोसे आङो गोबांथार बे साइडनि एरियाफोरखौ एसे देखायनो सानदों आङो दा फाइनालि आङो मेन लकेसनाव मोनफैबाय सरलपारा पिकनिक स्पटआव नोंथांमोननो आङो हानायखिनिखौ देखायलांनोसै ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बैयाव लामायावहाय मोनसे JCB जों जावथेनाय नुदों आङो ओमफ्राय बेखौहाय आङो बे सरलपारा पिकनिक स्पटनि आफादगिरिनावहायनो आं सोंनानै लादों मानो होनना बुङोब्ला आङो बिसोरखौहाय केमेरायाव लाबोलायबाय थाला ओमफ्राय दा बिसोरो बुंदों जाहैबाय बेखौहाय माने डिपार्टमेन्टलि हिसाबैहाय जावथेफैनाय जादों दा बिसोरो बेबायदि खोथा होनदों आरो खोन्थादों ओमफ्राय बेजों लोगोसे गोबांथार बेबायदिनो पिकनिक जानो फैग्राफ्राथ' जेनेबा जाफैयो जेनेबा बिसोरो फैयो थाङो बे खोथाखौ बुंदों आरो ओमफ्राय बेजों लोगोसे दा आङो बिसिनाव गोबां सोंलायबाय थायाखिसै ओमफ्राय दा बे जायगानि एसे लकेसनफोरखौ आङो नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि दा बे सरलपारा पिकनिक स्पटआ माबायदि बयबोथ' नुखाबाय थेवबो दिनै देखायबावनायसै आरो आङो दैफ्रा मा रोखोम दा फाइनालि जोङो नै सरलपारा पिकनिक स्पट मोनफैबाय आरोना नै गेटआ बेनो मेन गेटआ ओमफ्राय ओरैनो जास्ट जोङो थांनानै फैनोसै सिङाव थेंक इउ दा नै फंबायमोना बेयावहाय मथा-मथि बे पिकनिक स्पटनि मुङावहाय एसे एनै लाखिनाय जायो आरो जेनेबा ओमफ्राय नायदो नै बेफोरबायदि आरो जायगाफोरा मोजांथार क्लिननो खाथियावनो फरेन कान्ट्रि थानाय हिसाबै जायखौ बुङो भुटान दा बेबायदि आरो बा गोबाङानो बेयावहाय बेरायफैयो आरोना नै सरलपारा नै I love सरलपारा सोर दा बेबायदि बैजोंहाय हनै गोबांथार दखानफोर दं आरोना ओमफ्राय गोबाङानो इन्जय खालामदों नै दुगैदों मादों बेबायदि आरो दा दैया बेनो नै बैजों खंसे दं ओमफ्राय नैबेजों खंसे दं आरोना दैयाथ' गिदिरानो ओमफ्राय बैजोंना देरसिन आरो दा दुगैयोबो हनै गोबांथार मानसियानो दुगैनानै दं आरोना नै ओरैबो दुगैलादों ओमफ्राय बेबायदि आरो बिराद मोजां जायगाफ्रा गुसु बार आरोना सारिगिदिं जेरैबो दा बेबायदि आरोखि ना बे सरलपारा पिकनिक स्पटआ दायो जावथेनाया बेयावनो नै ओमफ्राय बेखौ जावथेफैदों जाहैबाय हल्टुगाव डिभिजन क'क्राझारनिफ्राय फरेस्ट बिफाननिफ्राय जावथेफैनाय जादों नै दा बेबायदि लामाखौ जावथेनाय जादों आरो नै नायनानै लादो ओमफ्राय बिनि साइडजों खारो आरो बिनि गाहायजों खारो गारिया जेनेबा दा बेबायदि जावथेदों आरो ओमफ्राय जायगाफ्राथ' बेफोरनो नै नायनानै लादो मोजांथार आरोना नेचारेल जायगा दा बेफोरबायदिनो नै जेरैजोंबो गय बागान ग्रोम ग्रोम आरोना नै ओमफ्राय भुटानाथ' नैबेयावनो जाहैबाय नैबेयावनो खाथियावनो ओमफ्राय दा जों थांलायबाय थाला आरो खाथियावनो भुटान कान्ट्रि दङ नै दा बेबायदि आरो मैखोम गामि बर' गामि ओमफ्राय बेयावहाय मोनसे जाथिनि
माबा दङ ब्रादार नेपालि औ। सावथाल उम बर' उराव आच्छा मोनब्रै दा थांबावबाय औ औ ओमफ्राय जास्ट गामिफ्राथ' बिराद मोजां गामिया बरिया जोंना औ थानो बहुत मोजां थान्दानो औ टाउननि बायदि नङा औ दा बेबायदि आरो फुरा बार गोजोन हाजोआबो हनै हाजोनि बार बरिया फैयो ओमफ्राय ओरैनो दासान्दि भुटानावहाय हाबनो मोनो ने औ मोनो औ फुरा अपेन औ ओमफ्राय बेबायदि बेरायना फैनो मोनो जास्ट मा डकुमेन्टस श' खालामो बिसोरो जोंनिफ्राय भट कार्ड नांगौ औ भट कार्ड गैयाबा माने औ बेफोरबायदि खोनाखाबाय नोंथांमोना बेफोरबायदि डकुमेन्टसफोरखौ लानानैहाय गेटआवहाय डकुमेन्ट श' खालामनानै बै आउट अफ कान्ट्रि जायखौ होनो भुटान बे फरेन कान्ट्रियाव बेरायनो हागोन आरो मोजांथार बेरायनोहाय दा नै उल्टापानि दैया बेनो आरोना नै ओरै सोनाबथिंजायनिफ्राय बोहैबोनानै ओरै सानजाथिंजायसो थांदों आरोना नै बोहैलांदों सानजाजोंसो नै ओरैसो थांदों आरोना उल्टापानि होनो बेखौनो दा नायदो नै ओरै सानजाजोंसो थांदों बोहैलांदों दा बेनो उल्टापानि आरो ओरैबायदि फाग्ला दै बियो दा गारियाव गाखोफिननोसै जोङो नै